पलिटिकेलि हांगार जानाय लोंनायनि दावराव दावसि न'खर सालायनायनि दावराव दावसि बेफोर दिनै जोंनि समाजाव नुनो मोननाय नङामोन भट बिनानै खावलायदोंमोन मेन आरो प्रमद बायदिया सासे फुथुला बिआरबि ब्रादार थेंक इउ नोंथांनि चेनेलावहाय गिबि गिबियावनो नैबे आंनि सुंद' बाइटखौ लानायनि थाखाय गोबाङानो गोबां बायदिसिना खोथा बुंलांबाय नङा होमबा दिनै दावराव देख्रेब सारनिबो बाइटखौ बावैसो दिलीप शइकिया बिथांनि बुंनायनि उनावहाय खोनाबावदों बिश्वजित दैमारि बिथाङाबो फंनैसो बाइट हरदों दा बे मा होदों एक्चुअलि आं बेखौ मोनथिथ'आ थेवब्लाबो जानांगौ बिथाङा गावनि पार्टिनि सार्थ'आव पार्टिखौ बासायनायनि सार्थ' हयथ' प्रटेक्शनखौ होगोन आं बेखौ आन्दाज खालाम आंनि बुंनांगौआ बेनो जे दिनै दिलीप शइकिया बायदि सासे जोंनि बर'नि आशीर्बादजों देरहालांनाय बिजाथि होनांगोन जोङो जिहेतु जोङो मोनसे एसटि समस्ति जिहेतु जोंना क'क्राझार हिसाबै मोनसेल' दङमोन दा बे हिसाबै जोङो दरं उदालगुरिखौबो उदालगुरि हिसाबै जों मोनसे एसटिनि थाखाय नांबावगौ होननानै दाबिदोंमोन दा बे जायासै ओरैबायदि पलिटिक्स खालामबाय बिथांमोना जे बेवहाय दरं आरो उदालगुरिखौ फोनांजाबनानै मोनसे ओरैबायदि सिटखौ होबाय माने मुंखौ एसे सन्देर होनानै जोंखौ जोंनि रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होनो थाखाय एसे ओरैनो एटाचमेन्ट होफ्लाबाय आरो बेखिनिखौ बे थांबाय दा बेनि बिजाथि दिलीप शइकिया बिथाङा एबसुनि अनसायनायाव थोंजोङै बुङोब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरनि अनसायनायाव देरहालांनाय बिजाथि अथ'स' बावहाय जोंनि अपसनबो दङमोन खिन्थु बेखौ नेवसिगारनानै जे जोंनि रायजो राजाफोरा बिथांनि माखासे एबसुनि सार्थ'खौ नायनानै बा जोंनि माखासे डिमान्ड्सफोरखौ फुलफिल खालामनांगौनि सार्थ'आव बिथांमोना जे बुंबाय थादों बेखौ जोङो होबाय दिनै बेनि फिथाइया जोंना थाइबाय बे ओरैबायदि मोनफ्लेनाय फिथाइ जिहेतु बेखौ जोङो आखायावबो लानो हाया ओरैबायदि गाज्रि अबस्था दिनै बिथांनि खुगानिफ्राय जोङो रग' रग' बेखौ दिनै सोराङाव नुयो बिथाङा दिनै स्पस्थ'यै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिड्युलनि सोमोन्दै बिथाङा बुंदों सासे पार्लियामेन्टनि एमपि जालायनानै बेखिनि खोथाखौ बिथाङा ससियेल मिडियायाव पाब्लिकलि बेखौ एनाउन्स खालामनांगौनि आं सानो बेयो मोनथिखा हसिखा बे खोथाखौ बुंदों जाहाथे जोंनि गेजेराव आरो मोनसे दिनै प्रमद बर' सारानि बुङो गोजोन गोजोन पिसआ फैबाय होननानै दा बेफोरबायदि एलआइआव थानाय गभर्नमेन्टफोरा दिनै बिथांमोननि सायाव खर' सायाव गाखोनानै बायदिसिना खोथाखौ बुंनो साहस मोन्दों बेनिख्रुइ आरो दुरबलसिन परिस्थिति बा बेनिफ्राय दुरबलसिन सरकार दिनैसिम जोंनि बे बिटिसि हालामाव बा खुनु जोंनि आसाम रायजोआव काउन्सिलफोराव जों बेबायदि नुवाखै जानांगौ बे प्रथमबारनि थाखाय जादों आरो बेनिफ्राय दुखुसिन बुंनांगौ बाथ्राया बेनो जे जोंनि माहारियारि आफादा बहा गोमानानै दं दिनै दिलीप शइकिया बायदि बिथाङा बेबायदि खोथाखौ बुंनायनि साहसखौ बबेनिफ्राय मोनखो नङा होमबा दिनै जोङो काउन्सिला एमेन्डेड काउन्सिल जोंनो सोरबा थि थाखानाय जोंहा एख' ओनसोल गैयामोन जायगा गैयामोन जेराव जोंनि बर'आ आंनि आंगो जायगा आंनि ओरैबायदि ओनसोल होननानै जों बुंनो हानाय गोग्गानो हानाय जोंहा बेबायदि रायजो गैयामोन जोङो बेखौ क्रिएसन खालामदों जों निजै क्रिएसन खालामदों जों निजै सेक्रिफाइस खालामबोनानै 5,000निबो बांसिन मानसिफोर बेवहाय भिक्टिमाइज जादों न'खरफोरा दिनै सिलिंखार जालांदों जोङो 15-20 बोसोर 35 बोसोर जोङो समायखौ नस्थ' खालामनानै दिनै बे अबस्थायाव अब्ला जोङो बै समखिनिखौ मोनथिखा हसिखा दिनै बेफोरबायदि थासारि जागोन होननानै मोनथिनायमोनब्ला जोङो बै 35 बोसोराव निजेनि सार्थबाजि लाइफखौहाय जोङो खुंलांनो हागौमोन जों दिनै सोरबा उमुक कम्पानि मालिक उमुक थुमुक जों जानो हागौमोन जों दिनैसिम बेफोरबायदि गावनि गेजेराव गाव हारिनि गेजेराव जोङो गावजों गावनो माने नों ओरैखौ सापर्ट खालाम ओरैखौ खालाम पलिटिकेलि हांगार जानाय लोंनायनि दावराव दावसि न'खर सालायनायनि दावराव दावसि बेफोर दिनै जोंनि समाजाव नुनो मोननाय नङामोन दिनै गावनि हालामावनो गावनि जे सेक्रिफाइस खालामनानै जोङो गुबुनखौ दिनै फेदेर जोङो दिनै जोंनि फारसे खहा खालामनाया बे जोंनि प्रेजेन्ट थासारि बेफोरनि सोमोन्दै बुं दिनै माहारियारि आफादा सिखांनानै फैयाखै बेनि बागै थोंजोङै बिथांमोना बुंनो हायाखै खिन्थु फिसा फिसा इस्युखौ लानानै बिथांमोना रेलि खालामनो साहस मोनो धरना खालामनो साहस मोनो नाथाय दिनै बेफोरबायदि मोनसे गिदिर इस्युखौ लानानै बिथांमोना दिनै मेन प्लेटफर्माव मेन स्ट्रिमाव फैनानै बुंनो हायैया बेनो फोरमान होयो जे बिथांमोना मोनसे समाव दिलीप शइकिया बायदिनि थाखाय भट बिनानै खावलायदोंमोन दिनै बिथांमोना लाजिदों आरो ओरैबायदि लाजिदों आरो बिथांमोना ओरैबायदि प्रेसार दङ बिथांमोना बिजेपिनि सायाव आं थोंजोङै नामखौ लाबाय बिजेपिनि सायाव बारगा बुंनो हाया इउपिपिएलआ मात्र मोनसे नामल' नाथाय दिनै जाखिनि सरकार सालायदों दिनै जिखिनि थासारि जों नुगासिनो दङ बे बिजेपिया मेन आरो प्रमद बायदिया सासे फुथुला बेनि फुथुला होनना बुंनांगोन आरो बेनिख्रुइ देरसिन फुथुलाया जादों सासे माहारि आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा दिनै सिरि थानायानो बयनिख्रुइ देरसिन दायनिगिरि होननानै आं बुंगोन बेनो